Hello लोगोफोर गुड मर्निं आंनि भिडिअ नोंथांमोन गासैखौबो आंनि गोसो गोरबोजों बरायहरनाय थाबाय स' लोगोफोर नै आङो दिनै खिचरि संनो नागिरदों गथ'फोरनो लांनो नागिरदों आरो ना बोनदों नामा बे बाबाया नै थ' खिचरि संनायाव थांसै बिदिब्ला मर्निं टाइम आरो ना लेखा फरायनाय गाना मा खालामदों नोंलाय खिचरि संनो आंना आलुआ खामगासिनो माखो नैलाय आलु एवगासिनो दं ओरैथिं बाजैया करला गोखा एवगासिनो दं ओमफ्राय ओरै सयाबिन सामब्राम बानलु मालाबानो लाल लाल जाबाय माथो बिदिबासो गोथाव जायोना एसे खामफ्राम खामफ्रामबासो आलुआ ओमफ्राय ओरैथिं सुना लाखाबाय नै दालिजों मैगं ओमफ्राय ओरैबो देना लाखाबाय थ' नायलांदो बिदिब्ला आंनि खिचरि संनायखौ लोगोफोर बेनिफ्राय सामब्रामखौ हरनोसै सामब्रामखौ हरबाय सामब्राम बानलु खामहोग्रोनोसै दहाय गरमथार बिरादनो गरमानो अयथासार आजां गाजां गरमसो खिचरि गथ'फोरनो संनानै लांनांगौ नालाय बिमाया खिचरि बना रही हूँ दोस्तों खिचड़ी देरबाय लोगोफोर आं हरखाबाय संख्रि हालदै जिरा गुरा बेनिफ्राय नैबेखौ हरनोसै हरबाय आं संनाया सानफ्रामबो आखिजायो दे आं मबाइल हमो नालाय आगदाथिंहाय ज' गाज्रि दामोन आं आखिथिं एरनाय जायो लोगोफोर बेनिफ्राय एसे खामहोग्रोनोसै बिनि उनाव बे माइरंखौ हरनोसै आरो दा बेखौ लास्टाव हरनोसै जाबाय एबार माइरं दालि मा सुदोंना फाथै बेखौ हरग्रोना लानोसै लोगोफोर नै फाइनालि आं होबाय बिनिफ्राय एसे एवनानै लानोसै माइरंनि दालिखौ एसे एवनोसै आरो मोजांनो बेनिफ्राय तेजपाताबो दं दे सरि दहाय खिन्थानो बावदों एसे एवनानै लानोसै बेनिफ्राय दै होनोसै एबार दै होनोसै आं लोगोफोर आरो सोरबा गोदान नायदोंबा प्लिज अननानै साबस्क्राइब खालामनो हादो आरो लाइक शेयार कमेन्ट खालामना हो लोगोफोर बांद्राय एरबाय थाला दा आलुआसो गेब्लेनो हागौ बाराबा सेफनोसै बेबो रेडिखा दै होनोसै खिचड़ी बना रही हूँ दोस्तों खिचड़ी देखो जायाखैथाय बार फैदोंहाय एसे गरमाव खिचड़ी अखा हाबासो मोजांना खिचड़ी जानो थ' उफाय गैया सब गथ'फोरनो लांनांगौ नालाय बिमाया खिचड़ियाव दै होबाय एबार खोबनोसै स्कूल में लेके जाना है मम्मी को बच्चों के लिए अंगनवाड़ी खामानि थ' आङो दै खोब्बाय दहाय ओरैनो सायावल' खोबदोंमोन नालाय दा खोब्बाय सिटि मारिबानो जाबायबो गाबबानो बेखौ दा उनाव हरगोन आं ओरै फारसे आथानि रुटि गोरान बेनिफ्राय मोदोमबावबाय बे मालाबानो
Ebar ernोसै गावनिखौ लानो होलांबाय एबार सयाबिन होनानै एसे एरनोसै रुटिया फारसे खिचरि फारसे रुटि एसे गोदौथोंसै लोगोफोर दा आं खिचरिखौ निबावसोनसै हटकेसआवहाय लांनोसै नालाय बेनिफ्राय बैथिं दावदै रुदों आरो बेखौ सोबायानो खुलिनानै देखायनि नै सोबाय बुंजासैखा ओमफ्राय बैथिं दङ फैबाय दावदै गासै 11टा दावदै बियो ओमफ्राय नै बिथिं दं रुटि माखासे गोरान ओमफ्राय माखासे घिजों सावदों नैखौ घिजों सावदों बेनोसै लोगोफोर मोजां मोनदोंबा दहाय सिगाङावनो बुंखाबाय आङो लाइक शेयार कमेन्ट साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय लोगोफोर सोरबाफोर निउ नायदोंबा गोरा लोगो थ' बार फैदोंहाय एसे अखा जासिगोन नामा लोगोफोर दोननोसै आं बिदिब्ला बाय बाय नेक्स्ट भिडिअ'आव लोगो मोनफिनसिगोन